बिथाङा इलेक्शन समाव बुंदोंमोन जे हानि फाट्टाखौ 3 मासनि गेजेराव गावनि समस्थियाव होनो हायाब्ला बिथाङा बीएम पदखौ नागारगोन होननानै बुंदोंमोन। जेरै बोरमा होनाय, अमा होनाय, दाउ, बिथाङा जे बुंदोंमोन जे बिटिसिआव दाउखौ फारामनि गेजेरजों बिटिसिखौ गुफुर खालामसिगोन होननानै बिथाङा बेखौ खालामनो हाबाय नामा? नाखि बड'लेण्ड आन्दलन सोमावसारनाय जादोंमोन बे समाव बे ओनसोलफोराव जोङो ओरैबायदि पुलिस मिलिटारिनि गेजेरजों बुख्रुब जानाय, नाख्रुब जानाय, नासय जानाय, गावथार जानाय बेबायदि बे मोनसे जायगामोन। दा नैबेहाय जोङो मोनसे प्रेस मिट होनो सानदों जे थांनाय सुनिबार 12 तारिख 10 मार्च 2024 आव जोंनि बिटिआरनि दानि जितु इएम राकेश सारा जोंनि निसिमाव फैनानै जोंनि निसिमानि 16 नं निसिमा समस्तिनि बारग' इएम तथा दानि एमसिएलए जेम्स बसुमतारीनि सायाव साबजाथारै आनकनस्टिटिउशनेल माखासे एलिगेशन बिथाङा लाबोदों। बिनि सायाव फंनैसो खेंफेरथि होनो थाखायहाय दिनै जों निसिमा ब्लकनि जानानै दिनै प्रेस मिट खालामदों। दा जाहैबाय राकेश बिथांनिसिम ब्लकनि जानानै आङो खावलायनो सानदों आरो बुंनो सानदों बिथाङा दानि जे बिटिआर बिनि इएम नाथाय बिथाङा बे निसिमा 16 नं निसिमा समस्तिनि सायाव बिथाङा जेबो गियान गैया। बे 16 नं निसिमा समस्तिया बोरै दाजादों आरो बे 16 नं निसिमा समस्तिनि सिङाव बे जायगाया माबायदिमोन, सानसे समाव बिटिसि जानायनि सिगां बे ओनसोला माबायदिमोन बेनि सायाव बिहा जेबो शून्य गियान गैया। बेखायनो बिथांनिसिम आं खावलायदों जे बिथाङा निसिमानि मोनसे गार्जेन इएम दानि बिटिआरनि सिएमआ बिथांनो दायित्व होदों। दा बेखायनो आं खावलायदों निसिमायाव फैदों निसिमानि जौगाखां हाबाफारिफोरखौहाय दायित्व लानानै खामानिफोरखौ मावनो थाखाय। बेखायनो जौगाथाय हाबानि थाखाय मोजां सिन्था खालामनानै जौगाथायनि हाबाखौ बिथाङा मावथों। नाथाय निसिमायाव फैनानै बेबायदि साबजाथावरि बाथ्राफोरखौ लानानै राजनैतिक भाबै मोनसे बेफ्रुसार एबा गावहोनाय बाथ्राफोरखौ लानानै बेबायदि मिडियाफोराव बाथ्राफोरखौ दाबुंथों बेखौ आङो ब्लकनि जानानै निसिमा ब्लक बिपिएफनि जानानै खावलायदों। आरो बे निसिमा समस्तिया सानसे समाव मोनसेबो लामा मोजां गैयामोन, दलां गंसेबो गैयामोन, मोनसेबो अनुष्ठानफोर गैयामोन, गासैबो गोदोसोनायमोन। आरो बेहाय जेब्लानाखि बड'लेण्ड आन्दलन सोमावसारनाय जादोंमोन बे समाव बे ओनसोलफोराव जोङो ओरैबायदि पुलिस मिलिटारिनि गेजेरजों बुख्रुब जानाय, नाख्रुब जानाय, नासय जानाय, गावथार जानाय बेबायदि बे मोनसे जायगामोन। दा बिटिसि जानायनि उननिफ्रायसो बे निसिमा समस्तिया जौगाखां हाबाफारिखौ जों नुनो मोनदों आरो जौगाथायनि हाबाफारिया लासै लासैयै जाबोदों। सानसे समाव जों जेब्ला एबसुआव जों दैदेनगिरि हिसाबै एबसुआव आं मोननै आफादगिरि जादोंमोन। बै समाव जोङो ओरैबायदि खस्थ' खालामनांदोंमोन बे जायगाफोराव जोङो साइकेल सालायोब्ला साइकेलखौ जोङो फाफ्लियावसो लानानै जोङो थाबायनाङोमोन। बेबायदि अबस्थामोन बे ओनसोलनि जायगाफोरा। बेखायनो आङो खावलायदों दिनैहाय जोंनि बे निसिमाया बिटिसि जानायनि उनाव जेम्स बसुमतारी सारा जेब्ला इएम जादोंमोन बे इएम जानायनिफ्रायसो जोंनि बे निसिमा समस्तिया एसे जौगाथायनि मोखांखौ जों नुनो मोनदों। बिटिसि जायामोनब्ला बिपिएफ बिटिसिखौ सालायामोनब्ला जोंनि बे बिटिसिया दिनै बेबायदि जौगानाय नङामोन आरो जोंनि निसिमायाबो दिनै बे अबस्थासिम फैनाय नङामोन। बेखायनो बे निसिमाखौ जेम्स बसुमतारी सारा एबसुनिफ्रायनो एबसुआव मोननै बिथाङा आफादगिरि जादोंमोन। बै समनिफ्रायनो बे निसिमाखौ नेतृत्व होबोदों आरो बेनिखायनो रायजो राजाफोराबो बे जेम्स बसुमतारी सारजों लोगोआव दङ आरो बेखायसो बिथाङा दिनैसिम बिटिसिनि सासे एमसिएलए बा इएमबो जानो हादों। दा रायजो राजाफ्रा बिनि सायाव जुदि आस्था भरसा गैयामोनब्ला, हामजानाय गैयामोनब्ला दिनै बिथाङा सासे बिटिसिनि बेबायदि मेम्बार जानो हानाय नङामोन। दा ओंखायनो आं खावलायदों राकेश बिथाङा दिनैसो बिटिआरनि सासे इएम जादों। नाथाय दिनै खनसेयावनो बिथाङा दिनै एखेबारे माखासे अहंखार गोसोखौ लानानै दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव मिडियाफोराव गोबां बाथ्राफोरखौ बुङो। नाथाय आङो दिनैहाय बिथांखौ बुंनो सानदों जे बिथाङा बेसेबां बिटिआरनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय सासे इएम जानानै बे मोनब्रै जिल्ला समस्तियाव बेसेबां जौगाखां हाबाफारिखौ बिथाङा मावखो
मा खोथा होदोंमोन बिथाङा दिनै बिटिआर बासिनो गावनि जिथु इएमनि जिथु बिथांनि जिथु पद जि बिभागखौ मोनदों जे पल्ट्रि आरो फिसारि फिगारि नै बेफोराव बिथाङा बिटिसि बासिनो जि खोथाफोर होदोंमोन जेरै बोरमा होनाय अमा होनाय दाउ बिथाङा जि बुंदोंमोन जे बिटिसिआव दाउखौ फारामनि गेजेरजों बिटिसिखौ गुफुर खालामसिगोन होननानै बिथाङा बेखौ खालामनो हाबाय नामा खालामनो हाबाय नामा बिथाङा बेखौ आङो निसिमा ब्लकनि बिपिएफनि आफादगिरि जानानै आङो खावलायदों बिथाङा बिसिसिम गावनि बिभागखौ बिसिसिम डेभेलप खालामनो हादों बिसिसिम दिनै बिटिसिनि गेजेराव गावनि बिभागखौ लानानै बिसिबां जौगाखां हाबाफारिखौ मावनो हाखो बेखौ आङो दिनै कुइसन खालामदों आरो बिथाङा इलेक्सन समाव बुंदोंमोन जे हानि फाट्टाखौ 3 मासनि गेजेराव गावनि समस्तियाव होनो हायाब्ला बिथाङा बिएम पदखौ नागारगोन होननानै बुंदोंमोन दिनै बिथाङा हानि फाट्टाखौ होनो हादोंना हायाखै दिनै आं मुसलपुरबासिनि रायजो राजाफोरनाव सोंहरनो लुबैदों जे बिथाङा बिसिसिम गावनि समस्तियाव बिसिसिम डेभेलपखौ मावनो हाखो बिसिसिम खोथा होनायफोरखौ मावनो हाखो आं बेखौ बिथांनिसिम कुइसन सोंनाय जाबाय आरो जे जेम्स बसुमतारी सारखौहाय जे बुंदों जे बिथाङा ख्रिस्टियानफोरखौ गावनि पकेटाव सोना लादों होननानैहाय दा दिनै बिथांनि जिथु आनकन्स्टिटिउसनेल जिथु राव बे रावनि गेजेरजों जे दिनै ख्रिस्टियानफोरखौहाय दिनै मोनसे राजनितिकनि पकेटावसो सोनानै दोननाय बे बाथ्राखौ दिनै बुंनाय जाबाय दा बेखायनो खावलायदों दिनैनि सीमा बासिनि ख्रिस्टियानफोरा एथ' क्षुद्र नङा दिनै इउपिपिएलआवबो ख्रिस्टियानफोर दं बिपिएफआवबो ख्रिस्टियानफोर दं दिनै बेखायनो आङो खावलायदों दिनै सासे बिटिसिनि सासे कनस्टिटिउसनेल हिसाबै बिथाङा रायजो राजाफोरजों सायख'जानानै बिटिसि बासि रायजो राजानि जौगाखां हाबाफारिफोरखौ मावनांगौनि थाखाय बिथांनाव दायित्व दं आरो बे बिटिसिआव थानाय गासै जाथि धोरोमनि मानसिफोरखौ समानै नायनो थाखाय बिथांहा दायित्व दं बेनिखायनो आङो खावलायदों बिथांखौ दिनै जे बिथाङा बिटिसि बासिनि गासैबो हारि धोरोम बेखौ लानानै समानै जाहाथे खामानिफोरखौ मावलाङो बेखौ आङो खावलायदों मोनसे राजनितिकखौ लानानै जे राजनितिक लाभालाभनि थाखाय बिथाङा धोरोमखौ लानानै बेबायदि पार्टिखौ बेबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा जे मोनफ्रोमबो राजनितिक हान्जायाव गुबुन जाति धोरोम गासैबो थायो दा बेखायनो मोनसे राजनितिक हान्जाया मोजाङै आवगायलांनांगौब्ला बेहाय मोनफ्रोमबो जाति धोरोमनि मानसिखौ लानानैसो आवगायलांनांगौ बेखायनो आङो खावलायदों जे बिथाङा बेबायदि बाथ्राखौ आरो दुनाय इयुननि समफोराव जाहाथे माब्लाबाबो बुङा बेखौ आङो खावलायदों मोनसे एक्सक्लुसिभ समाज दानायनि बाथ्राफोरखौ लानानै जाहाथे आवगायलाङो बेखौ आं खावलायदों नाथाय दिनैहाय नुनो मोन्दों सासे इएम जानानै बे इएमनिफ्राय दिनै बेबायदि बाथ्रा ओंखारनायखौ दिनै सारा बिटिसिनि समाज सिबियारि समाजखौ मोजां मोनग्रा दिनै इन्टेलेक्सुवेलफोराबो दिनै बेखौ हामजानाय मोनाखै बेखायनो आङो खावलायदों बेबायदि बाथ्राफोरखौ जाहाथे बुङा जेब्लायबो ससियेल मिडियायाव नुयो बिथाङा बेबायदि कन्ट्राडिक्टरि बाथ्राफोरखौल' बुंनायखौ नुनो मोन्दों बेखायनो आङो खावलायदों सासे इएम हिसाबै इएमनि मर्यादाखौ लाखिनानै जाहाथे बाथ्राफोरखौ बुङो बेखौ आङो खावलायदों जा गोसोआव फैयो बेखौल' बे बाथ्राफोरखौनो बिथाङा बुङो बिथांखौ आं दिनैहाय आंनि बेक्तिगत नलेजजों आङो सिन्था खालामनानै मोन्दों बिथांनाव जेबो गियान गैया सासे लावखारनि समान बिथाङा बाथ्राफोरखौ बुङो बेखायनो आङो खावलायदों सासे लावखाराबो बेबायदि बाथ्राफोरखौ बुङा दिनै इएम जाबाय सारा बे बिटिसि मोनबा जिल्लानि रायजो राजाखौ बिथाङा नायनांगौ बेंनांगौनि बाथ्रा दङ समाजखौ मोनसे थिग सिदा लामाजों दैदेनलांनांगौ मोनसे जौगाखां गुबुन जौगानाय डेभेलपमेन्ट हादरफोरजों समानै जोंनि बिटिआरखौबो लांनांगौ बे हिसाबैहाय मोनसे मोजां शिक्षित भाबै जाहाथे समाजखौ दैदेनलाङो बेखौ आङो खावलायदों दिनै बुङो बे बेलायाव आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनैहाय बिटिआरनि जितु सिएम एबा बिटिआरनि इएमफोर दिनै रावबो बिपिएफनि एमसिएलए बिपिएफनि नेतृत्व दैदेनगिरिफोरनो जेबो खामानिखौनो हरखाया बिसोरो सोरबा बिनो थांब्ला बिपिएफनिसो होननानै बुंनानै हरखायो होमबा बेबायदियाव बोरै बिहैनाय जोंनि बिपिएफनि एमसिएलएफोरा हरखायाबा आरो जुदि एथ'ग्राब समस्तिफोरखौ अनग्राब्ला साफ्रोमबो बिपिएफनि
ना BPF ना UPPL ना BJP बयबो MCLAफोरनो BTCआव फैनाय बाजेटफोरखौ राननानै हर अब्लाथ' बिसोरो फैनानै डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ गावनि समस्थियाव मावगोन दिनै हरखाया बै समाव हाग्रामा सारा हरदोंमोन दिनै बे निसिमा समस्थिनि बैसोमनि MCLA निर्मल कुमार ब्रह्म बिथांनो आमगुरियाव आरो आमथेखा खमसे खम 2 कौटिनि बारा स्किमखौ हरदोंमोन निर्मल कुमार ब्रह्म MCLA बिथांनो हाग्रामा सारा गावनो फैनानै आमथिखायाव बिथांनो हरनाय जितु फान्ड बेखौ फिथा हास'फैना अपेनिं खालामना होफैदोंमोन हाग्रामा सारा दिनै प्रमद बरुवा बेबायदि हरदों नामा सोरनोबा BPFनि MCLAफोरनो बेबायदि स्किम हरनानै खामानि मावहोदों नामा बेखौ आं सोंदों दिनै राकेश ब्रह्म बिथांनाव जोङो BPF हिसाबैहाय बिसेसकै जेब्लानाखि BPF हाग्रामा सार दैदेनदोंमोन बे समाव जोंनि बे गासैबो BTC हालामाव जौगाखां जेबो गैयामोन मोनसेबो फाक्का कालभार्ट गैयामोन दलां गैयामोन स्कुल इउनिभारसिटिखौनो होन कलेजखौनो होन माबा डिस्ट्रिक्ट अफिसफोरखौनो होन DC अफिसफोरखौनो होन जेबो गैयामोन BPF फैनानै BTCखौहाय लाबोनायनि उनाव सरकार सालायनायनि उनावसो बेफोर गासैखौबो अनुस्थान प्रतिष्ठान लामा दलां बान्दो गासैखौबो जों नुनो मोन्दों नाथाय दिनै जिखिनि आद्रा थादोंमोन BPF सालायलांनायनि उनाव दिनै UPPL सरकार सालायनायनि उनाव दिनै जोङो जेबो मेगनाव नांनाय मोनसेबो खामानिफोरखौ जों नुनो मोनाखै बरंसो गावसिनि जितु बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों दफानि गेजेरजों जिफोर अनुस्थानफोरखौ लाबोदोंमोन दिनै बेफोरखौबो दिनै मोनसेबो मावनायखौनो जों नुनो मोनाखिसै जेरै स्पर्ट इउनिभारसिटिनो एग्रिकालसारेल इउनिभारसिटिनो नै बेबायदि रेलवे कच फेक्टरिनो दिनै बेफोरबायदि गोबां सुक्तियाव लाबोफादोंमोन दिनै मोनसेबो इमप्लिमेन्ट जानायखौ जों नुवाखिसै बरंसो आरो सुक्तिनि गेजेरजों जितु 1500 कौटि लिरनानै लाबोदोंमोन बे 1500 कौटिखौबो दिनै थाइसेबो लाबोनानै दिनै खामानि मावनायखौ जों नुवाखिसै होमब्ला दिनै बेजों बिथांमोना जौगाखां हाबाफारिखौ मावनो हानो दिनै रोङा बिथांमोना बोरै सेन्ट्रेल पेकेजफोरखौ लाबोनांगौ बिसिनाव नलेजआनो गैया आंनि नुनायाव आङो बिनि सायाव आं बुंनो सानदों निसिमानि जितु MCLA बिथां जेम्स बसुमतारी सार बुंनो थाङोब्ला सारा BTCआव बै समाव MCLA दा बिथाङानो बुंनो थाङोब्ला BTCनि मेम्बारफोरनि गेजेराव बुंनो थाङोब्ला नम्र धर्जथा बिथांनियावनो दङ नाथाय आं मोनथिया बे राकेश ब्रह्मआ माखौ नुनानै बिथांखौ अहंखार होननानै बुंदों आंनि मोन्दांथियाव बिसोर जे बिथांमोननि खावलायनायाव जेम्स बसुमतारीया BPFखौ नागारनानै UPPLआव थाङिनि थाखायसो बे बाथ्राखौ बे राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों होननानै आं सानो दा फैबाय थानाय जितु उफ्रा बिसायख'थि जितु MLAनि उफ्रा बिसायख'थि बियो जानो हागौ खुब बे नभेम्बर दानावनो जागोन दा बिनि थाखाय जों BPF हिसाबै निसिमा समस्थिबासि हिसाबै जोङो MCLA देरहाखानायखा बे हिसाबै जोङो वेल प्रिपेरेसनाव दङ जोङो जोंनि गासैबो प्राइमारिफोरखौ गासैखौबो दाफामजोबनानै जों थियारि खालामना लाबाय जोङो दा BPF हिसाबै गासैबो रायजो राजाफोराबो गासैबो थिगैनो दङ आरो जोङो दा प्रिपेरेसनाव जोङो वेल प्रिपेरेसन जों जानानै दङ